आरो BTC आव जाफेरि मोनसे रोखोमै एबो एपइन्टमेन्ट होदों जे गासिबो केन्डिडेटफोरखौ सानसेनो मोनसे जायगायावनो लेंहरनानै स्क्रिनआव मा होनो बबे फरायसालियाव बेकेन्ट पस्ट दङ बैयाव स्क्रिनआव देखायनानै बिथांमोननि चइस मथे अन द स्पट एपइन्टमेन्ट प्रोसेस माने एपइन्टमेन्ट लेटार रानना हरनाय जादों क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ BPF नि लेङाइ आफादगिरि आखि बर'आ अभियोग लानानै सानै साथामसो मानसिफोरखौ लानानै क'क्राझार BTR बन्द खालामलायनो नागिरनाय फोसावनो बन्द खालामलायनानै बे मुभखौ बिथांमोननि इनिशिएटिभखौ नुदोंमोन राजनीतिक सार्थआव जे खुंथाय गोहोखौ साख्रि होआखै होनो हायाखै होनना बुंनाय बाथ्राफ्रा बेयो बिराद नेहात आरो मुगैथाव आरो 420 जाखिनि बेवहाय BGDC सेक्रेटारिनि थाखाय पस्ट ओंखारदों बे पस्टखौ लानानै गोबां सुबुङानो बुंदों बे ओरैनोसो खालामफ्लानाय जास्ट मोनसे डेमो बिथांमोनना 31 मार्चनि गेजेरावनो सरकारा बायसिगोन बहा होनो हानो बे मोनसे डेमोसो होननानै बाथ्रा बुंदों दा एसे लाइमोन हिसाबै नोंथाङा मा बुङो कमल आजारे आरो সংবাদ মাধ্যমৰ সন্মুখত আহিবই নালাগে তাৰমানে ইমান লাজ লগাহি ষ্টেটমেন্ট দিলৈছে ময়ো দেখিছো কমল আজাৰে মানে নিজৰ প্ৰেছ ষ্টেটমেন্টত কোৱা যে 420 জন যে BCDC সেক্ৰেটাৰী যে এডভাৰটাইজমেন্ট দিছে এটো কেনেকৈ দিব বৰ্তমান BTC মানে ফাইনান্সিয়াল স্থিতিটো বেয়া বুলি তেখেতে দিব নোৱাৰে বুলি তেখেতে অভিযোগ আনিছে এই স্টেটমেন্টটো চাই মই লাজ লাগিছে তেখেতে এজন স্কলাৰ বুলি নিজকে দাবী কৰি লয় PhD কৰা মানে বায়োলজিষ্ট বুলি দাবী কৰি লয় এজন PhD স্কলাৰে যে এপইন্টমেন্ট প্ৰসেস এপইন্টিং মানে কেনেকা হৈ যায় এটা পোষ্ট কেনেকা এপ্ৰুভ হৈ যায় এই বিষয়ে অকণমান বেসিক নলেজ নাই बियो गावनि इगोखौ रोखायै क्लियारलि देखायदों जे आं BTC नि सेक्रेटारियाव आसे चिफ हिसाबैल' थांगोन आं एमसिएलए हिसाबै थाङा दा बेबायदि संग्रामजों थांबाय थानाय हारियाव जोंनि लाइमोनफ्रानो आदर्शबिहीन जे राजनीति खालामनो नागिरबाय दा आदर्शबिहीन सुबुंफ्रा जे राजनीतिआव जायगा आवग्रिफैबाय बे जोबोद दुखुनांथाव कास्टम बसुमतारिया सासे आदर्शबिहीन आदर्श गैयै सासे दैदेन सुबुं प्रहलाद ब्रह्मआ आदर्श गैयै सासे सुबुं रिनजय बर'आ सासे आदर्श गैयै सुबुं बिक्रम मैमारिनि बाथ्राखौथ' आं रायलायनांगौ दंमानो होनना आं साना किन्तु मा उद्देश्यजों मा साननानै बियो लुरिनज्योति गगैनि आफाद माबायाव थांखो बियो बोरै हाखो बियो कमप्रमाइज जाहैनो मा आदर्शजों बियो एबसु खालामामोन मा आदर्शखौ लानानै बियो एजिपिआव हाबफैखो आरो दिनै बिपिआव हाबफैबाय प्रमिला बायद'नि स्टेटमेन्टनिफ्राय स्पष्ट जाबाय कुनु गाना साहा दखानाव गय दखानाव बबेबा लामा दथखायाव रायलायोमोन जे हाग्रामा महिलारिया खौसे जानो लुबैया होननाय प्रमिला रानी बायद'नि जे बिबुंथिनिफ्राय स्पष्ट जाबाय जे हाग्रामा महिलारि आरो बिथांनि हाग्रामा महिलारि प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोना बर' हारियाव खौसेखौ लुबैमारा खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव गासैखौबो नैबे समाव बरायबाय जोङो गुबुन गुबुन समाव दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै जोङो मोगा-मोगि आयदा नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थादों थिग बेबायदिनो दिनैबो जोङो सासे दैदेनगिरिखौ जों मोननो हादों बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन आथिखालनि राजखान्थियारि बिथिंखौ नायनानै समाजारि बिथिंखौ नायनानै बिटिआर सोरखारनि खामानि मावनायखौ लानानै सिगांनि सोरखारफोरा माबायदि खामानि मावदों बेफोरनि सायाव जों सावरायगोन लाइमोन दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरा आथिखालाव राजखान्थियारि बिथिंजों गोबां बाथ्रा बुंनानै सोंखारिलायनाय बाथ्रा जों नुनो मोनबाय थादों साफा दैदेनगिरि बै दैदेनगिरिफोरखौ बिथांमोननि सिंनि बाथ्रा आरो बिथांमोननि आथिखालनि थासारि बेखौ लानानै मोनफ्रोमबो आयदाखौ जों दिनै मोनफा मोनफा सावरायनो थाखाय सासे लाइमोन दैदेनगिरि जों लाबोदों बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बारग' दैदेनगिरि जों बिथांखौ मोननो हादों बिथाङानो जादों थेबास्राम ब्रह्म गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव बरायबाय खुलुमबाय आथिखालाव जों नुनो मोनदों जे गोबां बेफोरबायदिनो समाजारि बिजोङाव आरो राजखान्थियारि बिथिंजों नोजोर होयोब्ला खायसे खायसे सुबुंफोरा बुङो जे बिटिआर सोरखारनिफ्राय बेफोरबायदि लाइमोनफोरखौ नैबे प्रमद बर' दैदेननाय सोरखार बे दैदेननाय सोरखारा
थिसनथाइ होनो हायाखै होनना बुंदों साख्रि होनो हायाखै होननानै बुंदों एज ए लाइमोन सासे दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा मा बुंगोन? खुलुमबाय नोंथांजों लोगोसे गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम आंबो मालाबा नुयो खौरां बिजोंफ्राव राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बेबा बेखौ सोंखारिलायनाय दा सासे साननो हानाय सुबुं हिसाबै जुदि बेखौ गुवारै बेखेवोबा जोङो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्राथ' गावसोरनि मुलाम्फाजों बोरैबानाखि मुलाम्फा जागोन बै नोजोरजों नायनानै गावनि बिबुंथिखौ होगोन नाथाय दिनैनि जुगाव जे बयनिबो आखायाव स्मार्टफन दङ आरो स्मार्टफन 5G फैनाय लोगो लोगो दिनै पर्टेल निउसफ्रा फैबाय जायफोरखौ ससियेल मिडियायाव एभेलेबल दङ आरो बयनिबो आखायाव स्मार्टफन थानायलाय दिनै बै खौरांफ्रा बयनिबो आखायाव सौहैबाय थादों दा टिभि मिडिया खौरां बिजों प्रिन्ट मिडियायाव आरो ससियेल मिडियायाव नायनानै जों जि नुबाय थादों जे आं दहाय फुङावसो मोनसे निउस नुदों जे 2020 मायथाइनि 15 मे 2020 मायथाइनि 15 मेआव बै समाव कमल आजादआ UPPनि सासे दैदेनगिरिमोन बिथाङा गभर्नरनो मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन आरो मेम'रेन्डामाव बिथाङाव मोनबा पइन्टनि गेजेराव मोनसे पइन्टआ बिथाङा मा होनो बै समाव बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बुंदोंमोन जे थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारिया 2000 निफ्राय 3000 जि एपइन्टमेन्ट होदों बे एपइन्टमेन्ट होनायफ्रा माने लिगेल प्रसेसजों जायाखै थ्रु सिस्टेमजों खामानि एपइन्टमेन्ट होनाय जायाखै होननानै बिथाङा अजद दैखांनानै CBI इनकुवेरि जानांगौ होननानै बिथाङा बुंदों दा फैयै दिनैनि थारिखआव जों जुदि नायोबा आङो राजखान्थि दोलोजों थोंजोङै सोमोन्दो गैयाब्लाबो आङो गासैबो माखासे बुस्थुफोरखौ गोथौयै नायो हिसाबै आं जिखिनि मिथिगौ 2021 मायथाइयाव आथिखालनि सरकारा 2022 डिसेम्बराव सरकार दादों बेनि उनाव कर'ना भाइरास आरि बोथोरा फैबाय 2021 मायथाइनि आगस्ट दानाव जानांगौ जोंनि बिटिआरआव प्रथमबार मोनसे फुल्लि ट्रेन्सपेरेन्सि एपइन्टमेन्ट प्रसेस जादों बै समाव 850 माने ग्रेजुवेट टिचार सेकेन्डारियाव ग्रेजुवेट टिचार एपइन्टमेन्ट होदों आरो आंनि माखासे फंबाय बिनानाव आंनि माखासे सुबुं लोगोफ्रा बेयाव एपइन्टमेन्ट मोनदों बिथांमोननिफ्राय आङो स्पष्ट मिथिदों जे मेरिट बेसिसाव बिथांमोनखौ स्क्रुटिनि खालामनाय जादों आरो BTCआव जाफेरि मोनसे रोखोमै एबो एपइन्टमेन्ट होदों जे गासिबो केन्डिडेटफोरखौ सानसेनो मोनसे जायगायावनो लेंहरनानै स्क्रिनाव मा होनो बबे फरायसालियाव भेकेन्ट पस्ट दङ बैयाव स्क्रिनाव देखायनानै बिथांमोननि चइस मथे अन द स्पट एपइन्टमेन्ट प्रसेस माने एपइन्टमेन्ट लेटार रानना हरनाय जादों बिनि उनाव आङो नुदों जे 650 LP आरो ME स्कुलनि फोरोंगिरिनि एपइन्टमेन्ट राननाय जादों दानि आथिखालनि सरकारा बेयावबो अन द स्पट मा होनो एपइन्टमेन्ट लेटार आरो पस्टिं लेटार बबे फरायसालियाव नोंथांखौ पस्टिं हरगोन पस्टिं लेटार मानोना बेयाव मोनसे सिगांफ्राव जाबोबाय थानायखौ नुदों नोंथाङा एपइन्टमेन्टखौ मोजाङै मोनदोंब्लाबो माने कारापसनखौनो बेमेजालि गैयालासिनो एपइन्टमेन्टखौ मोनदोंब्लाबो पस्टिंनि बेलायाव रां रुफानि लेनदेन जानायफोरखौ नुबाय थायोमोन बयबो गावनि न' खाथियाव एपइन्टमेन्टखौ माने पस्टिंखौ लुबैयो दा बेयावनो बोरैबानाखि सोरजोंबा गोरोबलायनानै गावनि खाथियाव पस्टिं मोनो नामा बैयावबो खेलिमेलिया जानायखौ नुदोंमोन खिन्थु बै खेलिमेलिखौ दानि सरकारा अन द स्पट पस्टिं लेटार हरनायाव जे सोरबा अफिसार माने गोरोन्थि साननाय अफिसारफ्रा बेफोरबायदि खामानिखौ मावनो सुबिदा मोनाखै बिनि उनाव आं नुबावदों आंनि इनफरमेसनाव जे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 600सो जायफ्रानाखि केजुवेल माने लेबारमोन सार्भिस प्रभाइडारमोन बिथांमोनखौ रेगुलाराइज खालामनाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जयैनो 600सो माने फरेस्ट डिपार्टमेन्टआव एपइन्टमेन्ट राननायखौ आं नुदों बिनि उनाव आं नुबावदों जे स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव फिजिकेल इन्सट्राक्टर कचार
आरो बिदिनो माखासे मा होनो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि 60 सुबुंफोरखौ एपइन्टमेन्ट होनायखौ आं नुनो मोनदों आरो थांनाय 2024 मायथाइयावनो बिटिसि सेक्रेटारियेटआव माखासे मा होनो जुनियर एसिस्टेन्ट गैया मा होनो बेयाव आं 35 ना बेसेबांबा आं एक्जाक्ट नाम्बारखौ गोसोआव गैला बे एपइन्टमेन्ट होनाय नुनो मोनदों बिनि अनगायैबो मा होनो ससियेल डिपार्टमेन्टआव एपइन्टमेन्ट होनायफोरखौ नुबाय थादों आरो दाखालिसो 2024 मायथाइनि थांनाय बोसोरनि 22 आगस्टआव कालचारेल कमप्लेक्सआव 2222 जन जे मा होनो एलपि आरो एमइनि फोरोंगिरिफोर एपइन्टमेन्ट राननायखौ नुनो मोनदों दा बेयावथ' जोङो बयबो खौरां बिजोङाव ससियेल मिडियायाव नायो नोंथांमोननि खौरां बिजोङाव फोसावदों जाय माने एपइन्टमेन्ट प्रसेसखौ बेयाव मा होनो मेरिट बेसिसाव जायाखै होननानै जे बिपिएफनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनि लेङाइ आफादगिरि आखि बर'आ अभियोग लानानै 2-3सो मानसिफोरखौ लानानै क'क्राझार बिटिआर बन्द खालामनो नागिरनाय फोसावनो बन्द खालामनाय बे मुभखौ बिथांमोननि इनिशिएटिभखौ नुदोंमोन दा फैयै फैयै दिनै नुबाय जे बिथाङा बै समाव जेबो खालामनो हायाखिसै दा बे गासैबो बुस्थुफोरखौ नायोबा दे राजनितिक सार्थआव जे खुंथाय गोहोखौ साख्रि होनो हायाखै होनना बुंनाय बाथ्राफ्रा बेयो बिराद नेहात आरो मुगैथाव आरो दा जोङो सासे इयुथ जानानै सासे समाजाव साननाय एसेबाबो साननो हानाय हिसाबै जों बेखौ बरायनांगौसोमोन मोनसे दायित्वसो दंमोन जोंहा जे बिसिबांबा गोबावनि उनाव जे बिटिआरआव बिटिसि दानि बिटिसिआव आगोलनि बिटिएडि दिनैनि बिटिआर बे बिटिआरआव जे मोनसे मेरिट बेसिसाव एपइन्टमेन्ट प्रसेस जाबाय बेखौ जों बरायनांगौमोन दा दुखुनांथावा बेनो दा आं नुदों जों एबसुनिफ्राय थांनाय कास्टम बसुमतारी मोनबादिया प्रहलाद मोनबादिया दिनै साख्रि होनो हायाखै होनना बुंनाया दा जोंनि लाइमोनफ्राथ' एडभार्टाइज ओंखारबानो एप्लाइ खालामनाय इन्टारभिउ होगासिनो दङ जि दिनखालिनि एडभार्टाइज होदों दाखालि मा होनो CSBआव 3rd ग्रेड 4th ग्रेडनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारबाय एडभार्टाइजमेन्ट ओंखारनानै बेयाव अफलाइन जाबाय अनलाइन बेबस्था जायाखिसै IPO नागिरलायनानै गासिबो लाइमोनफ्रा मा होनो हांखुर जालायनाय बै थासारिफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा बयबो मोनजोबनाय नै दाखालिसो एडभार्टाइज ओंखारबावबाय जे जोंनि बिटिसिआव पन्सायतआव आसामाव पन्सायतआव दङ मालाय पन्सायत सेक्रेटारि दा जोंनाव बिटिआरआव काउन्सिल हिसाबै BCDC बेयाव जोङो सासे गभर्नमेन्ट एमप्लयि रावबो गैयामोन दा बियो गभर्नमेन्ट एमप्लयि सासे थानाय लोगो लोगो बे लिगेलाइज जाबाय जोंनि BCDCआ फुल्लि लिगेलाइज नंजोबामोन दासिमबो खिन्थु बाव दासे पार्मानेन्ट गभर्नमेन्ट एमप्लयि दा BCDCनि सेक्रेटारि 420 एडभार्टाइज ओंखारदों मोनफ्रोमबो BCDCआव सासे मा होनो सेक्रेटारिनि एडभार्टाइज बेखौथ' जोंनि लाइमोन नैबे बिथिंखौनो बुंनो नागिरदों दे 420 जाखिनि बेवहाय BCDCनि सेक्रेटारिनि थाखाय पस्ट ओंखारदों बे पस्टखौ लानानै गोबां सुबुङानो बुंदों बे ओरैनोसो खालामफ्लानाय जास्ट मोनसे डेम' बिथांमोना 31 मार्चनि गेजेरावनो सरकारा बायसिगोन बहा होनो हानो बे मोनसे डेम'सो होननानै बाथ्रा बुंदों दा एसे लाइमोन हिसाबै नोंथाङा मा बुङो दा बेयाव जायफ्रा बुंदों आंबो नुदों मयो देখিছো कमल आजादे माने निजर प्रेस स्टेटमेन्टत कोआ जे 420 जन जे BCDC सेक्रेटारि जे एडभार्टाइजमेन्ट दिसे एटु केनेकै দিব বৰ্তমান BTC মানে ফাইনেন্সিয়েল স্থিতিটো বেয়া বুলি তেখেতে দিব নোৱাৰে বুলি তেখেতে অভিযোগ আনিছে এই স্টেটমেন্টটো চাই মই লাজ লাগিছে তেখেতে এজন স্কলাৰ বুলি নিজকে দাবী কৰি লয় PhD কৰা মানে বায়োলজিষ্ট বুলি দাবী কৰি লয় এজন PhD স্কলাৰে যে এপইন্টমেন্ট প্ৰসেস এপইন্টিং মানে কেনেকা হৈ যায় এটা পোষ্ট কেনেকা এপ্ৰুভ হৈ যায় এই বিষয়ে অকণমান বেসিক নলেজ নাই বিটিআর আমাৰ অসম চৰকাৰৰ ভিতৰতে অসম ৰাজ্যৰ ভিতৰতে এই অসম ৰাজ্যত যিমান মানে পোষ্ট মানে ফাইনেন্স ডিপাৰ্টমেন্ট পৰা মানে এপ্ৰুভ হয় যাক SIU এপ্ৰুভ বুলি কয় স্টাফ ইনস্পেকশন ইউনিটৰ পৰা মানে ফাইনেন্স ডিপাৰ্টমেন্টৰ এটা ব্ৰাঞ্চ আছে তাতে SIU
ব্ৰাঞ্চ তাতে পৰা মানে এপ্ৰুভ হ'ব লাগে যেতিয়া এই ফাইনেন্স ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা এপ্ৰুভ হৈ আহে তেতিয়াহে এই পোষ্টবোৰ এডভাৰটাইজ কৰিব পাৰে বিফৰ SIU এপ্ৰুভেল কোনো এটা চৰকাৰে মানে এডভাৰটাইজ দিব নোৱাৰে আৰু ইয়াত এপ্ৰুভ হৈ থকা মানে হেৰি কি কয় চৰকাৰৰ পৰা মানে ফুল্লি হেৰি হৈ গ'ল আৰু আজিও যিমান BTRৰ চৰকাৰ BTRৰ BTCৰ চাকৰিয়াল আছে সব মানে ফাইনেন্স এপ্ৰুভেল অসম চৰকাৰৰ আৰু এইবোৰ গোটেই মানে দৰমহাটো মানে শিক্ষকৰ দৰমহা কক জুনিয়ৰ এছিষ্টেণ্ট কোনোবা ইঞ্জিনিয়াৰ কোনোবা আমাৰ বিষয়া A গ্ৰেড B গ্ৰেড প্ৰফেছৰ টিচাৰ সাবজেক্ট টিচাৰ গোটেই মানে চাকৰিয়াল সকলৰ দৰমহাটো অসম চৰকাৰৰ পৰা দিয়া হয় অকল BTC চৰকাৰে নিজা বা নিজৰ পানৰ পৰা দিয়া চাকৰিয়ালটো হল যে আমাৰ এই BTC এছেম্বলিত যি সকলে চাকৰি কৰি আছে বাহিৰত নহয় অকল BTC এছেম্বলিত চাকৰি কৰি আছে হিয়তেহে BTC পানৰ পৰা দিয়া হয় তো হাস্যকৰ যে কমল আজাৰে যে BTC মানে ফাইনান্সিয়েল ষ্টেটাছৰ ভাল নোহোৱা কাৰণে যে 420 টো এপইন্টমেন্ট দিব নোৱাৰা হেতু অলৰেডি SIU এপ্ৰুভ পোষ্ট ফাইনান্স ডিপাৰ্টমেণ্টে এপ্ৰুভ কৰি দিয়া পোষ্ট আৰু ফাইনান্স ডিপাৰ্টমেণ্টে এপ্ৰুভ কৰি দিয়াৰ কাৰণেহে আজি BTC চৰকাৰে হেতু BTR চৰকাৰে হেতু এডভাৰটাইজমেন্ট দিব পাৰিছে সো এজন স্কলাৰ মানুহে ইমান দুৰ্ভাগ্যজনক আমাৰ যে এজন স্কলাৰ মানে এই বেসিক জ্ঞান যে নাই একে মানে লাজ লগা আৰু মোৰ ভাবো যে ইয়াত পৰা আৰু ইমান যে মানে মন্তব্য দি লৈছে কমল আজাৰে আৰু সংবাদ মাধ্যমৰ সন্মুখত আহিবই না লাগে তাৰ মানে ইমান লাজ লগা হি স্টেটমেন্ট দি লৈছে थारैनो मोनथिबाय नोंथांनिफ्राय मोनथिगोन जे BTR सरकार थामहिनबा आथिखालनि जाखिनि प्रमोद बर' बिथाङा सरकार सालायबाय दङ बेखौ जों स्टेटमेन्ट होनाय नुदों BPF राजखान्थि हान्जानो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथांजों लोगोसे बिथांनि जाखिनि दोलोनि सोद्रोमा दं बिथांमोना जे बाथ्रा बुंदों जे 31 मार्चनि उनाव नै बोहैथि दाननि 31 मार्चनि उनाव BTRआव जा खुंथाय गोहोआव दङ प्रमोद बर'आ पावार गैयै जासिगोन फांसनलेस जासिगोन आरो बिथाङा गोहो खोमानानै लासिगोन आरो बे समाव जेबो खामानिखौनो बिथाङा मावनो हानाय नंला होननानै बाथ्रा बुंथिदों दा बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा 2003 मायथाइयाव BTC सुक्ति जादों बेनि उनाव बोसोरनै इन्टारिम जानानै 2005 मायथाइयाव BTC नि गिबि बिसायख'थि जादों एप्रिल दानाव जादों बियो एप्रिल दाननि माने बैसागुनि समरासमरि खाथि खालायाव जादों बिसायख'थिनि उनाव जायहा बांसिन माने MCLA मेम्बार देरहाबाय बिथांमोना सरकार दाबाय आरो सरकारनि आयुआ जागायो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव प्रथम एसेम्बलि जागायजेननाय तो 2005 मायथाइयाव जे हाग्रामा महिलाया प्रथम सरकार दाजेनदोंमोन बे एप्रिल दानाव बे एसेम्बलि जागायनायखाय बियो बिनि आयुआ स्टार्ट जानानै 2010 मायथाइनि एप्रिलसिम थादों आरो बिनिफ्रायनो 2010 मायथाइनि एप्रिलनिफ्राय एसेम्बलि जागायजेननानै आरो 2015 मायथाइसिम बिनि आयुआ थादों 2015 मायथाइयाव एप्रिल दानाव इलेक्शन जानानै एप्रिल दानावनो बिथांमोना गिबि एसेम्बलि जागायजेनदों बेयो 2020 सिम जादों दा जोंनिया 2020 आव एप्रिल दानाव माने इलेक्शन जानो गोनां जामोन माने गोदान सरकार दानो गोनां दंमोन किन्तु बे समावनो कर'ना भाइरास फैनानै बै समाव गभर्नर शासन फैदों गभर्नर शासना फैयै डिसेम्बरसिम जादों डिसेम्बरनि 20 तारिखाव प्रमोद बर'नि सरकारा क'क्राझारनि BTC सेक्रेटारि एसेम्बलियाव प्रथम जिरायजेनदों दा अब्ला प्रमोद बर' दैदेननाय दानि BTR सरकारनि आयुआ 2020 मायथाइनि 20 डिसेम्बरनिफ्रायसो जागायदों डिसेम्बरनिफ्राय दा बियो 5 बोसोर कमप्लिट जानोबा 2020 मायथाइनि 20 डिसेम्बरसिम बियो अब्लासो आबुं जागोन किन्तु मोनसे रुल दङ जे गोसो जायोब्ला माने इलेक्शन कमिसना बिनि एसे 6 मान्थ सिगां बा 6 मान्थ माने लांनाय माखासे रुल दङ दा बेखौ बारहोनो हाया सिगाङाव खुंनो हायो दा निश्चय बेफोरनो माखासे बोथोरफोरखौ थासारिफोरखौ नायनानै फुजा मेलानि बोथोर गुसु बोथोरखौ नायनानै दा खौरां बिजोंफोराव जे सेप्तेम्बर मासाव जागोन होनना बुंनायफ्रा जे सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर 3 दान सिगां आवगायनानै बिसायख'थिखौ खुंनो नागिरदों दा बेखायनो 20 डिसेम्बरसिम प्रमोद बर' सरकारा थाबाय थानो हायो दा बेयाव हाग्रामा महिलारिया 15 बोसोर शिफ्ट जालायनाय मानसिया आरो जे बिदि स्टेटमेन्ट होना लाबावबाय बिराद लासिंसिं आरो
दा बेखौ नायोब्ला आङो नुगोन चन्दन ब्रह्मआ जे मोनसे बाथ्रा बुंबाय थादों जे हाग्रामा महिलारिनि बेसेन गैयै माखासे राव बुंनायनि थाखायनो BPF दोलोआ दिनै दंस' जानो नागिरबाय थादों थारैनो बे बाथ्राया फोरमान जादों आरो दा आं बुजियाखै सोरखौ थगायनानै गावजों लोगोआव लाफाबाय थानो नागिरदों हाग्रामाया दा बै बाथ्राफोरखौथ' साधारन मानसिफ्रा बुजियोना दा फाइनान्सियेल इयारा जेन'बा जोंनियाव एप्रिलनिफ्राय मार्चसिम जायो नैबे फाइनान्सियेल इयारा मार्चआव जोबगोन जेन'बा 31 मार्चआव फाइनान्सियेल इयारासो जोबगोन खिन्थु प्रमद बर'नि सरकारा बे मार्चआव जोबा बियो फैगौ डिसेम्बरनि 20 मासिम जागोन डिसेम्बरसिम नोंथाङा एसे सिगाङाव निस्सय गोसोखांब्ला नुगोन इउनाइटेड स्टेट अफ आमेरिका बिनि बिसायख'थियाव दाखालि मा होनो जोंहा सिगांनि माबाया प्रेसिडेन्टआ मा होनोमोन बियो जोंहा डनाल्ड ट्राम्पआ दा फैबाय बिनि सिगांनि जे प्रेसिडेन्टआ मा होनो बिथांमोननि प्रेसिडेन्टनि जे इलेक्सना जानानै थांबाय डनाल्ड ट्राम्पआ देरहाबाय नाथाय अब्लाबो बिथांमोना डनाल्ड ट्राम्पआ देरहाखांनाय इलेक्सननि रिजाल्ट डिक्लेयार बेसेबांबा उनावसो बियो मा होनो प्रेसिडेन्टनि अथटेकिं लादों डेट मिन्स मा डनाल्ड ट्राम्पनि सिगांनि जे प्रेसिडेन्ट दंमोन बिनि टाइमा जोबथ'वाखैमोन इलेक्सना सिगाङाव आवगायनानै जादों खिन्थु टाइम जाथ'यैनि थाखाय डनाल्ड ट्राम्पआ देरहानानैब्लाबो प्रेसिडेन्ट जाथ'नो बियो अथटेकिं लानो मोनाखै पावाराव जिरायथ'नो मोनाखैमोन बिथांनि सिगाङानो सालायथ'बाय जे दिन सफैबाय अब्लासो बिथाङा अथटेकिं लादों दा जोंनाबो खोथाथे खोथा उदाहरन हिसाबै लाबाय आङो सेप्तेम्बराव इलेक्सना जाबाय खोथाथे खोथा आङो हमना लाबाय UPPनि सरकारा थायाखैलायनो अब्लाबो खिन्थु दाबि दैखांनो हायो जे प्रमद बर' बिथाङा डिसेम्बरनि 20 डिसेम्बरसिम बिथाङा सरकाराव जिरायबाय थानो हागोन थाबाय थानो हागोन मानोना बिथाङा बै समसिम सालायनो अधिकार दं बेहा दा बेखौ गासैखौबो हाग्रामा महिलारिया निजा मिथिजोबगौ आंनि बुजिनायाव दा आङो सासे लाइमोन हिसाबै आङो राजनितिजों थोंजों लोब्बा गैयाबाबो हाग्रामा महिलारिनि माखासे बेफोरबायदि नंबां जाबां खामानि मावनाय माखासे हारिनि खहा जाखानाय खामानि मावनाय 2025 मायथाइनि बिथांनि खामानि मावनायखौ आङो बेरुदि खालामबोबाय थादों आरो बियो आङो हाग्रामा महिलारिखौ ओरैनो थोंजोङै गाज्रि मोननाय नङा लजिकेलि आरो बिथांनि माखासे मावनायफ्रा जे गोरोन्थि बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ मा होनो अपोज खालामबोबाय थादों दिनैबो आरो बे एखे मावदों अपोजिशनखौ जोंनो नांगौ मोनसे कनस्ट्राक्टिभ अपोजिशन हाग्रामा महिलारिया खालामनो गोनां दंमोन बिथाङा खालामाखै बिथाङा गावनि MCLA बिबान लिडार अफ द अपोजिशनखौ बियो पालन खालामनांगौमोन फार्स्ट खेबसे मा होनो फ्लर टेस्टआव थांनायनि उनाव बियो खेबसेबो थाङाखसै बे थाङिनि मा फोरमान देखायदों जे बियो टटेलि डेम'क्रेसिखौ बियो मोजां मोना जायनिफ्राय गावनि लिडार अफ द अपोजिशनखौ बियो पालन खालामाखै बियो गावनि इग'खौ रोखायै क्लियारलि देखायदों जे आं BTCनि सेक्रेटारियाव आसे चिफ हिसाबैल' थांगोन आं MCLA हिसाबै थाङा बिथाङा गावनि इग' जे डेम'क्रेसिखौ बे मानिया बेखौ बे देखायदों आरो गोबां बाथ्रा दंबावो बिथाङा गासिबो नोजोरखौ गावनि राजनितिकनो लाबालाबनि नोजोरजोंल' नायनानै बिथाङा खामानि मावबाय थादों आरो दाबो मावदों आरो इयुनावबो आंहा मावलांगोनखौ नुहुरबाय थायो आरो नोंथांजों सावरायगोन थामहिनबा नोंथाङा सासे लाइमोन दैदेनगिरि थामहिनबा बे समाव समाजनि बाथ्राखौ मोनथिगौ नोंथांनिफ्राय आं मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जिहेते लाइमोनफोरखौ जोङो सावरायनायनि आयदा महरै दिनै लानांगोन मानोना जों खायसे लाइमोनफोर जाय लाइमोनफोरा जोंनि इयुन दा बे इयुनखौ नोजोर बोनानै राजखान्थि हानजायाव जाय दङ जाय बिथांमोना बे समाव आथिखालाव राजखान्थि हानजायाव थानानै खामानि मावगासिनो दं बिथांमोननि स्टेटमेन्ट बिथांमोननि बाथ्रा बुंनाय बै बाथ्रा बुंनायनि सायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन आङो जों जुदि सरासनस्रायै गुबुन राजखान्थि हानजानि जों लाइमोन दैदेनगिरिफोरखौ बुङोब्ला जोङो BPF राजखान्थि हानजानिखौ जों जुदि मख'योब्ला बे समाव जों कास्टमखौ बुंनांगोन प्रहलादखौ जों बुंनांगोन आरो बेनि अनगायैबो जोङो बिक्रमखौ बुंनांगोन कामाल आजाद बिथांमोनखौ बुंनांगोन आरो UPP राजखान्थि हानजा होननानै बुङोब्ला जों रंगल बिथांमोनखौ बुंनांगोन दा नैबे समाव बिथांमोननि जे रल लानाया राजखान्थियारि बिथिङाव ससाइटिखौ माबे लामाजों लांगासिनो दं मोनथिनो थाखाय नाजागोन
लाइमोनफ्रा इयुननि भबिष्यत बिसोरनि फिउचार आरो बिसोरनो सम्पद मोनसे समाव जेला भारतआ उदां जाजेनदोंमोन 1947 मायथाइयाव बै समनि राजनीतिक दैदेनगिरिफोरा मोनसे आदर्शवादीनि राजनीति खालामोमोन फैयै फैयै गेजेराव बियो गैया जाफैबाय पावार पलिटिक्सजों साग्लोबसारजोब्बाय नाथाय माखासे सेक्सना आदर्शवादी पलिटिक्सखौ गाराखै बेयाव बुंनो थाङोब्ला जोङो थोंजोङै रायखांनांगोन जों इउजि ब्रह्मनि सारनि बाथ्राखौ इउजि ब्रह्म सारा जुदि बिथाङा जुदि आदर्शखौ गारोमोनब्ला रुबिराम नार्जारिया जेरै 2016 मायथाइयाव बिपिएफजों थांनानै एमएलए जाहैनो हादों निश्चय इउजि ब्रह्म सारा बिनि सिगांनो थांनानै बिनि सिगांनो बिपिएफजों हाग्रामाजों लोगोआव थाफादों बिथाङा केबिनेट मन्त्रि बा एमपि सेमपि गासिबो जाजोबनो हागौमोन नाथाय बिथाङा बर'नि जे सोमावसारनायनि दारा बर'नि माहारियारिबादनि जे दारा बिथांखौ हमथानानै लाखिबाय थादों आरो बिटिसिआव बा जोंनि बिटिसिआव दानि दिनैनि बिटिआरआव बेयाव गणतान्त्रिकखौ जे गोथाङै लाखिनो थाखाय बिथाङा गावनि आदर्शआव थाबाय थादों आं सान्दों दिनैबो बियो प्रयोजन दङ आरो बर'आ जिहेतु मोनसे संग्रामजों फैनाय मोनसे हारि आरो दिनैबो बे संग्रामा जोबाखै संग्रामा गेजेर गेजेर जिरायथ'दोंसो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि जे दैदेननाय बड'फानि दैदेननायनि बड'लेण्ड दैदेननाय सोमावसारनायनि उनाव सानसुमाया सुक्ति खालामफैबाय सानसुमा सारा सुक्ति खालामनायनि उनाव बिएससिनि चिफ जानानै बे सोमावसारनाया दसे सम जिरायथ'दों एबसुआनो बै समाव गोरोबथा खालामदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि एस ए प्रेसिडेन्ट बिनि उनाव फिन जागायफिनबाय 1996 मायथाइनिफ्राय बै समाव इउजि ब्रह्म सारमोननि दैदेननायावनो रुबिराम सारमोननि दैदेननायावनो फारसेथिं अस्ट्रनि सोमावसारनाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बियो फैयै फैयै 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्तिनि गेजेरजों बियो जिरायथ'फैफिनलायबाय 2003 मायथाइनिफ्राय 2010 मायथाइसिम जिरायथ'नानै 2010 मायथाइनिफ्राय थार्ड टाइमनि थाखाय आन्दलना जाफिनदों फैयै फैयै बियो 10 बोसोर आन्दलननि उनाव 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्ति जाफैदों 2020 मायथाइनि उनाव दा आन्दलना थाब थानो माने बियो जिरायथ'दोंलाय संग्रामा जोबाखै आरो बे संग्रामखौ रावबो फोजोबनो हाया आनटिल एन्ड आनलेस बर'नि गांनाय उखैनायफ्रा जाफुंसारागौमानि बेयो संग्रामखौ रावबो फोजोबनो हानाय नङा माने जोंनि लुबैनाय जों हारि हिसाबै थांनानै थानो लुबैदों जोंनि गासिबो जोंनि मा होनो राव हारिमु गासिखौबो लानानै जों थांनानै थानो लुबैयो जोंनि राजनितिक अधिकारखौ लानानै जों थांनानै थानो लुबैयो बियो जाफुंसारागौमानि बे संग्रामा थांनानै थाबाय थागोन दिनैनि जोलैया बेखौ खालामाखै फैगौ जोलैया बेखौ खालामफैलायगोन दा बेबायदि संग्रामजों थांबाय थानाय हारियाव जोंनि लाइमोनफ्रानो आदर्शबिहीन जे राजनितिक खालामनो नागिरबाय दा आदर्शबिहीन सुबुंफ्रा जे राजनितिकआव जायगा आवग्रिफैबाय बे जोबोद दुखुनांथाव आं दाखालिबो मोनसे स्टेटमेन्ट होदों कास्टम बसुमतारिया सासे आदर्शबिहीन आदर्श गैयि सासे सुबुं प्रहलाद ब्रह्मआ आदर्श गैयि सासे सुबुं रिन्जय बर'आ सासे आदर्श गैयि सुबुं बिक्रम रैमारिनि बाथ्राखौथ' आं रायलायनांगौ दंमानो होनना आं साना कास्टम बसुमतारिखौ मानो आं आदर्शबिहीन होननानै बुंदों बिनि गुबै खारना जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे समाव बे दुलाराय बर' फरायसा आफादाव मिरुआव लेङाइ गाहाय नेथारि दंमोन बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मा होनो लेङाइ गाहाय नेथारि थानाय समावनो डिसिप्लिनखौ सिफायनानै रिं मेरिज जाखानाय मानसिया गुबुन आइजोजों आरो सोमोन्दो खालामदों बियो जायनि फलाव बेखौ एबसुनिफ्राय एक्सपेल खालामनो गोनां जादों बियो थांबाय गलाघाटआव न'आव थांफिनबाय थांनानै थाहैबाय गलाघाटआव न'आव थांनानै थाहैनानै बियो मा खालामबाय बै मा होनो लुरिन ज्योति गगैया दानाय असम जातीय परिषदआव बे हाबबाय लुरिन ज्योति गगैया मानो असम जातीय परिषद दादों असम जातीयताबादखौ बियो फोजौलांनो थाखाय एजिपिजों असम जातीयताबादनि राजनितिका जाला बिनिखायनो आसामनि जातीयताबादी धाराखौ लांबाय थानो थाखाय असम जातीय परिषद दानानै बियो लांनो नागिरबाय कास्टम बसुमतारि एबसुआव थानाय मानसिया लुरिन ज्योति गगैनि एजेन्डायाव मारै खारनो हायो जातीयताबाद मोनसे जातीयताबाद आफादनिफ्राय थांनाय मानसिया
बै लुरिनज्योति गगैनि जातीयताबादजों बोरै सामिल जाहैनो हागोन साननैसो थाबाय साननैसो थानाय उनाव बिनिफ्राय थमब्लेट बारनबोनानै नोङो बिपिएफआव हाबफैलायबाय दिनै प्रथम बियो बेयावनो जादों बिपिएफआव हाबनाया जेबो अरजालामोन खिन्थु मा उद्देश्यजों मा साननानै बियो लुरिनज्योति गगैनि आफाद माबायाव थांखो बियो बोरै हाखो बियो कमप्रमाइज जाहैनो मा आदर्शजों बियो एबसु खालामामोन मा आदर्शखौ लानानै बियो एजेपिआव हाबफैखो आरो दिनै बिपिएफआव हाबफैबाय बिपिएफआव हाबफैबाय नोङो थिगैनो दं दे खिन्थु बे ओंखायनो आङो बुंदों जे बियो सासे आदर्श गैयै मानसि दानिया फैदो प्रहलाद ब्रह्मनि खाथियाव बिनि बाथ्रायाव फैदो बिथाङा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि थानाय समावनो आंनि जि मिथिनायाव बिथांखौ मानो एक्सपेल खालामनो गोनां जाखो आरो एक्सपेल खालामनायनि गुबै खारना दिनै आंखौ बुंबाबो दुखु मोननो हागौ बै समाव एबसुआ जौ जुवानि थाखाय बिराद संग्राम खालामनो गोनां जादोंमोन सरकारा जौ जुवाखौ मेलाखौ बिराद लाय होयो बै समनि सरकारा जोङो चिराङाव जिल्ला एबसुआव थानानै जोङो बिराद नाजाबाय नायदों जों जौ जुवा होसोनो थाङोबा जों बुनो नागिर होसोहर जायो गोबां एबसु बिबानगिरिया माने बुजा हरनाय आं गोसोआव दं आं बै समाव बेंटल आनसलिकनि आफादगिरिमोन आंनिनो लोगो सिडली चिरां आनसलिकनि आफादगिरि मनज ब्रह्मआ बिथांमोननि आनसलिकनि सिङाव थानाय जौ जुवा जाबाय थानायखौ होबथानो थांनायाव बिथाङा बुजा हरदों दा होग्राफ्रा सोरमोन बै समाव सरकारजों थाफाग्रा सरकारजों सालायग्रा दोलो हाग्रामा महिलारि जि समाव सिबमोन बिथांनि दोलोनि मानसिफ्रानो जौ जुवा होनायमोन पुलिसनो खम जोङो हैबाबो डिसिएसपिनो कमप्लेन हैबाबो होआ बिथांमोना जेबो एक्सन लाया दा बेबायदि समाव जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि थानाय समाव बिथाङा रां लानानै जुवा होहोदों क'क्राझाराव दा अब्ला सासे एबसुनि गाहाय नेहाथारिया बबे आदर्शजों बबे सानस्रिजों जुवादारनिफ्राय थाखा लानानै बिथाङा जुवा होनो हाखो बबे सानस्रिजों हाखो बेनिखायनो आं बुंदों जे प्रहलाद ब्रह्मआबो सासे आदर्श गैयै मानसि दानिया फैदो रिन्जय बर' बिथाङा एबसुनि नेहाथारिमोन सेन्ट्रेल एबसुनि नेहाथारिनिफ्राय गखांनायनि उनाव मा खालामबाय बियो बिजेपिआव थांबाय जों गावनि जातीयताबादखौ लानानै थांनांगौनि थाखाय रिजनेल पार्टि लानानै सोलिबाय थादों बर'फ्रा दिनैसिम बै समनिफ्रायनो जेसेबांनाखि मा होनो बर'आ रिजनेल आफाद दानानै सोलिदों आरो बे बड'फानिनो सानस्रि नोंनि माहारिबादखौ लांनोबा नेसनेल पार्टियाव थाङोबा बे मोनसे सागर बादि जिहेतु बाव नोंनि माहारियाबाद सिन्ताधाराया नोंनि एजेन्डाया बाव जायगा मोननाय नङा बिनि थाखायनो रिजनेल पार्टि खालामनानै थांनांगोन होननानै बड'फाया फोरोंलांदों एबसु सेन्ट्रेल एबसुनि बिबान मावलांनाय नेहाथारि बिबान मावलांनाय रिन्जय बर'आ बिजेपिआव बोरै थांनो हाखो बिजेपिआव थांनानै साननैसो बिजेपिआव थांनानै आरो दिनै माबायाव फैफिनलायबाय दा बबे आदर्शनि मानसि बिसोरो दा ओंखायनो बिथांखौ आं बुंदों बिथाङा जाहैबाय सासे आदर्श गैयै मानसि बिथां साथामा दा बिक्रम दैमारियाथ' सासे बे फालांगिरि बिहा जेबो बिथा गैया आरो लासिं सिं बिथाङा बुंनानै लायो गावखौ कन्ट्राक्टर एस'सियेसननि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ सोरा जोंबो मिथिया नोंथाङा मिथियो नामा जोंबो मिथिया आंल' नङा बिटिआरनि रावबो सुबुङा मिथिया बिथांनि आफादगिरिया सोर आरो बिथांनि आफादनि सोद्रोमाफ्रा सोर निस्सय बिटिआरनि रावबो सुबुङा मिथिया दा बे आफादगिरि नामा बिथाङा मुङावल' नाम मुंखौल' लादों नामा दा बिथाङा गावखौ मोनसे दैदेनगिरि दिन्थिनो थाखायथ' मोनसे नामनि उनाव मोनसे टेग होनांगोन ना बे टेगखौ होनो डिजिगनेसन होनांगोन बिनि थाखायनो बेखौ होनानै लादों आरो बिथाङा जाहैबाय बै समाव हाग्रामा महिलारिया सरकार थायोब्ला जेला दङ बै समनि माने डिपुटि स्पिकारना नेरसोन बर' अदालगुरिनि बिथांनि ओरै अदालगुरिनिफ्राय सिडि फान्ड जेसेबां फाइल सिडि फान्ड होननाय मोनसे दंमोन ओरै सानजानि अदालगुरि पार्टनि सिडि फान्ड मानसिफोरनि बे नेरसोन बर' लिरना हरनायखौ माने अदालगुरि बेनिफ्राय नोङो क'क्राझार लांलाय लाबोलाय खालामग्रा आरोखि पियन बे जेबो गावखौ मानसिफ्रा बुङो पिए होनना फुल प्लेजेड पिएबो नङामोन होनना आं मिथिगौ बिथाङा हाग्रामा महिलारिनिफ्राय सिडि फान्ड सेंसन खालामै लाङै माने गोबां मावालासिनो जानाय लकेलनि मानसिफ्रा फोरमायो आरो दा बै समाव जेला बेयो हाग्रामा महिलारिनि सरकार दंमोन बिथांनिफ्राय स्किम मोनबाय थायोमोन स्किम मोनबाय थानायनि थाखाय बिथाङा बै समाव जेबो मिथियामोन आन्दलननि बाथ्रा मिथिया
एनडिएफबिनि बाथ्रा लानानै मालाबा बुङो बियो बै समाव एनडिएफबिया केम्पआव थानानै रानजों ख्रिजों दंमोन एनडिएफबिनि जे एजेन्डा सुक्ति गोरोबथा मोनसे जानांगौ समाधान मोनसे जानांगौ बिनि थाखाय बिथाङा फंसेबो बाथ्रा बुंफेरामोन सुक्तिया दिनै गबिन्द बसुमतारी प्रमद बर' दैदेननाय आन्दोलननि गेजेरजों बिटिआर सुक्ति जाबाय एनडिएफबिया दाबियै दिनै गोग्गाना बुंनो हाबाय जे येस जोङो मा होनो जों जि थांखिनि थाखाय अस्ट्रनि आन्दोलन खालामदोंमोन बैसिम सौहैयाखैबाबो बर'फोरनि थाखाय जों नैबेखौ लाबोना होफैनो हाबाय दिनै साफ्रोमबो एनडिएफबिया गोग्गाना बुंनो हायो दा जोंनि एनडिएफबिखौ फिनायनि थाखाय एनडिएफबिखौ आश्रय होनायनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाया खस्थ' मोननाय मानसिफ्रा दिनै बुंनो हायो जे गोग्गानानै जों जाय खारननि थाखाय जों खस्थ' लानांदोंमोन दिनै बे खारना दिनै मोनसे समाधानाव फैबाय नाथाय बै समावथ' बिथांमोना सरकार थानाय समाव एनडिएफबिनि समाव समाधान खालामनो थाखाय फंसे बुङाखैमोन दा बिथाङा मालाबा आं नुयो जे लासिं सिं बाथ्रा जे कन्ट्राक्टखौ बाहेरायाव हरबाय हरबाय आंनाव मोनसे थैथ' दङ हाग्रामा महिलारिया जेला शिफ जादोंमोन बिथाङा शिफ रेसिडेन्सि होननाय मोनसे स्किम बानायनानै सुदेमपुरियाव मोनसे बिल्डिं नुदों जाहैबाय खुनु कागजे कलमै जेबो गैया शिफ रेसिडेन्सि थारमाने बिटिसिनि बा बिटिआरनि शिफ थाग्रा दंना गैया दा दाथ' गैया बे गैया बिनि कन्ट्राक्टरा राजस्थाननिमोन जाहैदों आउटनि कन्ट्राक्टरा राजस्थाननि दा बै कन्ट्राक्टरा क'क्राझारनि सेक्रेटारियेटआव बिराद फैबाय थायोमोन जाहैदों जोङो दानि सरकार प्रमद बर'निफ्राय बिल लानो थाखाय बिला मोनाखै बिला नांगौ लाइबिलिटिसआव हाबबाय दा अब्ला थाङै थुङै आंनि मिथिनायाव आरोखि दानि सरकारा सोंबाय जाहैदों नोंथाङा जे शिफ रेसिडेन्सि लुना होदों बबाव लुदों जोंनो देखाय अब्लानो बिलखौ मोनगोन आल्टिमेटलि दानाथ' लुनानै मानो हाया दा जाय बिल्डिंखौ शिफ रेसिडेन्सि होननानै थाखा बरननानै हाग्रामा महिलारिया लुदोंमोन दा बे न'आथ' हाग्रामा महिलारिनि गुन्दा बाहायनि फिग्रा न'सो बिनि लाइमोनफोर बिनि सेंग्राफोर जायफ्रा मानेखे थांनाय समाव मानसिफोरखौ दादा सिगिनाय मानाय बै समाव जोङो सरकारनि बिरोधि बाथ्रा बुंबा माने बुनो थांग्रा होसोग्रा बेबायदि मानसिफोर थाग्रा न'सो दा बेखौ गावनि प्रपार्टि बानायना लाबाय जे गावनि प्रपार्टिखौ लुनायाव सरकारनि थाखाखौ बोरै होगोन सरकारनि थाखाय स्किम लाबाय बिथाङा दा बेनि थाखाय दिनैनि सरकारा बे बिलखौ हराखै होनना बुंदों दा बेबायदि गोबां उदाहरन दं आं आरटिआइ मोनसे होनानै दोनदों जे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारियाव बिटिसिनि बाहेरानि कन्ट्राक्टरनो बेसेबां खामानि होदों हाग्रामा महिलारिया आरो दिनैनिया बेसेबां जादों बिनि मोनसे टेलि नायनो थाखाय आं मोनसे आरटिआइ होनानै दोनदों आं खोब सप्तासेसोनि उनाव मोनगोन आरो नोंथांमोननि खौरां बिजोंनो बिटिआरनि रायजो राजाफोरनो आं बेखौ फोरमायगोन नोंथांनिफ्राय मोनथिगोन जिहेतु दा एसे आगोलाव मख'नाय बिथांमोनानो सम जोङो नुनो मोनदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि जिखिनि एमअएस दङ गोरोबथानि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बा मावफुङैनि थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' बायदिसिना दैदेनगिरिफोरखौ नैबे समाव बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनदों बरन्सो जाय बिथांमोना बिटिसिनि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हानजानि बिथांमोना खामानि मावदों बिपिएफ राजखान्थि हानजाया बे समाव बेरेखा बिटिआरखौ नाथाय मा जाहोनाव बिथांमोना मावफुंजानोखौ लुबैदों नोंथांनि एनालाइसआ मा जागोन 2014 मायथाइयाव आं आनसलिकनि आफादगिरि प्रथम जादों आरो बे समाव खोब माने बड'लेण्ड मुभमेन्टआ पिक टाइमाव दंमोन जोङो रायजो राजाफोरखौ बड'लेण्ड आन्दोलनाव बाहागो लानो थाखाय खावलायहैयो जों रायजो राजाफोरखौ मेल मिटिं खुंनानै बड'लेण्ड आन्दोलनाव बाहागो लाहैनांगौ उमुक थारिखआव राजा लामा जथेनाय दं उमुक थारिखआव ओरै बानाय दं होननानै जों रायजो राजाखौ खावलायनानै मेल लाहैयोबा जोंनि मेल साखाथि फाखाथियाव बबेबा बाजार सकआव इउथ केम्पआव थाग्रा बै समनि सेंग्राफ्रा जोंनि मेल मिटिंनि साखाथि फाखाथि बाइक साब्रांहैनानै जोंखौ मेल खालामनो सुबिदा होआमोन बे थासारिफोरजों जों बारबोनाय जे दिनखालि जोंनि आन्दोलननि प्रग्राम जागोन बै दिनखालि बिसिडिसिनि चेयारमेन बिसिडिसिनि मेम्बार प्राइमारिनि बिथांमोननि प्राइमारिनि दैदेनगिरिफोर सक जिरायनानै थायोमोन जोंनि रायजो राजाफ्रा बड'लेण्ड आन्दोलनाव फैयोब्ला बिसोर बुङो नोंबो बड'लेण्ड आन्दोलनाव थांगोन ना नोंनाथ' पिएमवाइ न'आ जाबायमोन लाबावदो नों न'आ दाना दाननायनि बाथ्रा बुङोमोन
ना बालाबाथिया फोराननाय बादि फोरानगोन नोंसोरखौ नोंसोर एबसुनि ना नोंसोर आन्दलनाव थांगोन ना बै समाव जोंनि आन्दलनाव मानसि खम मालाबा खम जायो थोजासे जायैया बेनोमोन जे बे एबसुनि आन्दलनाव थांनाय लोगो लोगो बिपिएफनिफ्राय सरकारनि आसनि मोननो गोनाङा खोमाना लानो गोनां जायो आंनि बिमाखौ बै समाव आंनि बिमाया बिसिडिसि अफिसाव बिसिडिसि सार्टिफिकेट लायनो थांदों बेंटलाव बिसिडिसि अफिसा जोंनि आन्सलिक अफिसनि सोनाबहा सिदा आंनि आइया जेला बिसिडिसि सार्टिफिकेट लायनो थांबाय अब्ला बै समनि चेयारमेना आइखौ बुंबाय जे नोंसिना बिसिडिसि सार्टिफिकेटआ बाव मोनालै ओइ एबसु अफिसावसो मोनो होनना बुंहरबाय बै थासारि दा बेबादि जोंनि बे गाहाय लेभेलनि वार्कारफ्रा मावनाय हाग्रामाया मा बुङामोन मा मावबामोन बेखौथ' जों बावाखैना रावबो सान्तिपुराव जोंनि चिरांनि सान्तिपुराव बिपिएफनि मेलाव जि मेलाव बनजित मनजिल दिनैनि बनसु प्रेसिडेन्टआ उनाव जिरायनानै दंमोन बै दिनखालि हाग्रा महिलाया लेक्सार होदों जे प्रमद बर'मोना दिल्लीयाव थांनायखौ आं मिथियोबो लाल साहा फुदुंनानै लोंहोनो थिनहरो आङो बे खोथाखौ बुङोमोन जि दिनखालि आन्दलन सावरायनो थांगोन बिनि साननै सानथामहा दिल्लीयाव हाग्रामाया थांगोरनानै अफिसारफोरखौ बुंनानै दोनहैजोबो माने बाथायाव दंमोन बिथाङा बादा होहैजोबो फारसेथिं एलायन्सआव दं स्टेटआव बै समनि बै सिगाङावथ' कंग्रेसआव नोङो एलायन्सआव दं बिपिएफजों कंग्रेसआ बिपिएफखौ गाज्रि मोनहानानै जेबो डिसिजन लानो हाया जायनि फलाव जोंनि सावरायनाय जोंनि आन्दलनखौ फोलावबायल' थायो बिनि उनाव बिजेपि फैलायबाय बिजेपिजोंबो बिथांमोना 2016आव बिथांमोना एलायन्सआव दंमोन 2016आव बे समावबो एखे थासारि स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिथांमोना थाफाबाय दा नों लकेलनि गावसिनि लोगो पार्टिखौ गाज्रि मोनहाना जेबो डिसिजन लानो हाया लकेल पार्टिया मा बुङो एकर्ड जाहोआ दा एकर्डखौ सोर खालामगोन बै समनि हाग्रामाया गावखौ गावनि सुथुर होननानै सानना लाग्रा एनडिएफबिआ खालामगोन एकर्डखौ सोर खालामगोन गावनि सुथुर होननानै साननानै एबसुआ खालामगोन दा बेनिखायनो जाहोआ दा बिथांमोना बेबायदि होबथाबाय थादों दा बे होबथानाय थानाय मानसिफ्रा दिनैनि थारिखआव जेबो बुंनाय मोन्थाय गैयासो होनना आं सानो आरो बिथांमोना एकर्डआ माबादि इमप्लिमेन्ट जादों जायाखै बे बाथ्राखौ बिथांमोना जेबो बेसिक नलेज बिथांमोनाव इनफरमेसन जेबो गैया आङो निजे आंनि इनिसियेटिभआव आङो दा जे 60टा भिलेज हाबबाय फार्स्टनि सेरफांखौ बा मासबादखौ बारनानै 60टा भिलेज हाबबाय मा होनो सेसा दैसिम गहपुरनि ओरैसिम सौहैबाय बे गामिफ्रा बबे लाइनजों दङ बबेयाव दङ कानेक्टिं जाथावना जाथावाखै जादोंना जायाखै बे बुस्थुखौ आं निजे थांनानै नायबाय सेसा दैनिफ्राय स्टार्ट खालामोबा खोला फारसे जिं गासिबो गामिफोरखौ बर्डार बादि सोजोबखाबाय कानेक्टिं जाजोबखाबाय आरो बेयाव 60टासो बुंदों नुनायाव खिन्थु एफआरसि कमिटिखौनो सोदों जिहेतु मोनसे गामि जाबाय मोनसे एफआरसि कमिटियाव मोनबा 6टा 7टा सुबाफोर दङ गामिफोर दङ दा नोङो मोनसे बृहत जोंनाव रिभिनिउ भिलेज थाया होमबा रिभिनिउ भिलेजाव मोनब्रै सुबा थायो मोनथाम मोनब्रै थिग बेबादिनो बैयावबो एफआरसि कमिटियानो मोनसे रिभिनिउ भिलेज जाबाय जिहेतु दा बेयाव बिनि सिङाव मा होनो मोनब्रै गामि दङ दा बेफोरखौ नायोबा 60टाल' नङा खिन्थु बे स्ट्रेटेजिकेलि बेखौ 60टायाव दोनदों आरो बे स्ट्रेटेजिकेलि 60टा बुंनायाव बे बर' जाथिनि लाबनि थाखाय बुंदों दा बेखौ उल्थायै जोंनि बर'नि सुबुंफ्रा 60टाल' मानो सोखो होननानै बुंनांगौनि खुनु गोनांथि गैयामोन बेखौ सापर्टसो होनांगौ जि जायगाफोरखौ बिएससिनि एकर्डआव सोनो हायाखिसै जि जायगाखौ बिटिसिनि एकर्डआव सोनो हायाखिसै दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे जायगाफोरखौ सोनो हानो नागिरदों बेयावथ' जों बर' फिसाया बयबो मददसो होनांगौ जों भारत सरकारखौ नारसिननांगौसो दिनैनि थारिखआव नोङो बिपिएफनि गासिबो दैदेनगिरिफ्रा बेखौ मददसो होनांगौ जे जोंबो दङ बाव जों बिटिसिआव बिरोधिब्लाबो जोङो गामि सोसननायखौ जोंबो सापर्ट दङ इमिडियेट खालामनांगौ होननानैसो बिथांमोना भइस रेस खालामनांगौमोन बिसोरमोन कनस्ट्राक्टिभ पलिटिक्सआ नाथाय बिथांमोना मा खालामबाय बिथाङा माने डाइ हार्ड माने बिथांमोना अपोज खालामबाय दा मा खालामदों नोंनि सिंनि बर'फोरखौल' नोङो अनबाय नों ओरै बिटिआरनि बाहेरानिफोर बर'फोरखौ नों अनला थारमाने बेखौ जोगारनाय जाहैबाय दा ओंखायनो दिनै मा होनदों बिथांमोना जेबो बुंनायनि अधिकारबो गैया आरो बिथांमोनाव जेबो बेसिक नलेज नङा आंनि जि मिथिनायाव दिनै जि खामानिफ्रा बिराद मोजां प्रसेसआव थांबाय थादों आरो बेयाव जों खौसेयै जुदि माबालायबाय थायोबा दिनैनि दैदेनगिरि एबसुनि दैदेनगिरि
दिनैनि बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा बेखौ स्ट्रेटेजिकेलि आरो मोजां पलिसिनि गेजेरजों बेखौ लांबाय थादों मानो होनबा दिनैनि जोङो मोनसे अबस्थायाव फैबाय जे जों गाव हारसिंबो थों थाबायलांनायनि अबस्थायाव गैला जोङो नोंनि आगदा आखि गोबां माबाफ्रा दंसै बै आगदा आखिखौबो समानै लांजोबाबा गाबोन जों आवगायनांगौआवनो जोङो हेंथा फैयो बेनिखायनो गासिबोखौबो बेलेन्सआव लांजोबनानै दिनै बे एकर्डफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव आवगायबाय थादों आरो बे मोजां लेभेलाव सौफैनानै दङ दा बेयाव जोङो ओंखायनो कनस्ट्राक्टिभ नोजोरजों बेखौ मददसो होलायनांगौ दङ दा जि नुबाय दिनै बे कनस्ट्राक्टिभ साजेसन कनस्ट्राक्टिभ अपिनियनफ्रा कास्टम प्रहलाद हाग्रामा जोङो इबननाखि प्रमिला रानी ब्रह्म बायद'मोननिफ्राय बिथिंनिफ्राय मालाबाबो ओंखारगोनखौ आं नुहुराखिसै आरो जिहेतु बिएससि गोरोबथा जाबाय बिटिसि गोरोबथा जाबाय आरो आथिखालाव बिटिआर गोरोबथा बे गोरोबथानि मोनफ्रोमबो गोरोबथाया बर' हारिनि सार्थनि थाखाय बर' हारिनि जौगाथायनि थाखाय दा बै समाव जेब्ला बिटिसि गोरोबथा जादोंमोन बिटिसिनि दफा मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा बेरेखा जादोंमोन नामा जिहेतु आथिखालाव नुयोब्ला जोङो बिटिआर गोरोबथाखौ गोबां बेफोरबायदिनो बेरेखा जानायखौ जों नुनो मोनदों दा बेनि बिथिङाव मा बुंगोन बिटिआर गोजोन गोरोबथा जुदि जायोब्ला बा जाखांनायनि उनाव बे गोरोबथा मावफुंनायाव सोरनिबा खहा जागोन नामा 2001 मायथाइनिफ्राय आं एबसुनि खामानि मावनाय जागायदों 2003 मायथाइयाव बिटिआर सुक्ति जाबाय 2005 मायथाइयाव इलेक्सन प्रथम जाबाय रावबो बुंनो हानाय नङा दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव बिटिसि सुक्तिखौ अपोज खालामनाय बिनि दफा मावफुंनायखौ होबथानाय रावबो बुंनो हानाय नङा आरो बेखौ आङो दाबि दैखांनो हायो माने चेलेन्ज खालामनो हायो बरंस बिटिसिनि सुक्तिफ्रा जाफुंसारनांगौ मावफुंनांगौ होननानै बै समाव मददसो होदों मेम'रेन्डाम होदों मदद होदों आरो प्रथम देरहाबोनायाथ' जायखौ लानानै बिपि एबा हाग्रा महिलारिया बिटिसि सरकार दादों बै देरहाबोनाय बांसिन सुबुंफ्रानो एबसुआ देरहाहोहरनाय आनसलिक एबसु इउनिट एबसु जिल्ला एबसुआ देरहाहोहरनाय दा बै समाव डाबल पि सिंगल पि जाबाय डाबल पि खौ लिड खालामबाय रबिराम नार्जारिया सिंगल पि खौ नोङो माबाबाय हाग्रामाया दा बिथांमोना गावजों गाव जुजिलायबाय रबिराम नार्जारिया देरहाबोआखसै दा ओरै मानो सुक्तिखौ बै समाव रबिराम नार्जारि पार्टिनि बिथांनिमोन खिन्थु मेक्सिमाम रबिराम नार्जारि ग्रुपनियानो एमसिएलए देरहाबोदोंमोन नाथाय एकमात्र सार्थआव हाग्रा महिलारिखौ बै समाव बै एमसिएलएफ्रा मदद होदों बेनो जाहैबाय गोदानै दाजानाय बिटिसिखौ बिनि सुक्तिखौ जाफुंसार होनांगौ गोदानै लजानाय न'खौ मोजाङै साजायनानै मोजाङै मजबुत खालामनांगौ बिनि थाखाय बे देरहादों जोंनि चिराङाव चन्दन ब्रह्मखौ आनकन्टेस्ट देरहाहोदों खाम्फा बरगयारिखौ आनकन्टेस्ट देरहाहोदों बै समाव नोङो खाम्फा बरगयारिखौ आनकन्टेस्ट देरहाहोनाय लिड लादों जोंहा दानि इउपिपिएलनि गाहाय नेता अमर सिंह ब्रह्म बै समाव बिथाङा जिल्ला एबसुआव दंमोन जोंहा आदा सासे रुपल ब्रह्म होननाय थैनानै थांबाय आनसलिक एबसुनि आफादगिरि बिथांमोना टटेलि आनसलिकनिफ्रायनो रल लानानै रावखौबो केन्डिडेट गेलेहोआखै आनसलिक एबसुनिफ्रायनो नमिनेसन होयोबा खावलायलायनानै दोनथ'होलायनाय जादों खाम्फा बर चन्दन ब्रह्मनियाव बेनो हाग्रा महिलारि बेलायाव बेनो मानोना बिथांमोना मेन लिडिं बिथांमोनखौ खामानि मावनो सुबिदा होनांगौ रायजो राजाया बै समाव जिखि सिगाङाव सानाखैबा मोनो जे गोदानै जोनोम मोननाय बिटिसिखौ मावफुंनांगौनि थाखाय हाग्रा महिलारिखौ बयबो आवगायनानै मदद होफैदों जायनि फलाव बिथाङा सिंगेलै सरकार दानो हाबाय बिटिसिआव 12 जन एमएलए देरहानानै आसामाव किं मेकार जानो हाबाय आरो बे 12 जन एमएलए देरहाहोना आसामाव किं मेकार जानो हानाय लोगो लोगो जोङो सोमावनानै बिटिसि सुक्तिखौ मावफुंनो हानाय जाबाय दा बै समाव जुदि हाग्रा महिलारिया फार साइटेड गोजान सिन्था खालामनो हाग्रा मानसिमोनब्ला मोजाङै भिजनारि मोनब्ला गोबां बुस्थुफोरखौ मावनो हाबावोमोन दा 15 बोसोराव बिथाङा 39 थासो ना 29 थासो बिल पास खालामना हरदोंनो बिटिसिआ जितु बिल बारनो हायो खिन्थु बेखौ गभर्नरा एसाइन खालामफिननांगौ मानिनांगौ बियो थाङो केबिनेटनि दारै आसाम केबिनेटनि दारैसो गभर्नरसिम थाङो दा आसामनि केबिनेटआनो हरा गभर्नरसिम
दा बेयाव बै समाव जिहेतु आसामनि किंमेकार हाग्रामामोन बिथाङा जुदि मोजाङै जुदि लाङोमोनब्ला बै आसाम सरकारखौ सोमावनानै आंनि बिलखौ माबार पास खालामना हरबा हर नङाबा नै नोंनि सियारखौ आं सोमावनोसै होननानै तुरुंगखौ सिगि बिथाङा लाबोनो हायोमोन दिनै लेन्डनि इसु बिराद दं बिटिसिआ गावहा लेन्ड आयेन गैजाया निजा बै फार्स्ट समावनो जुदि पास खालामना लायोमोनब्ला जों दिनै बे लेन्डफोरखौ मोजाङै बेजों लांबाय थानो हागौमोन गोरलैयैनो लांबाय थानो हागौमोन दा ओंखायनो आं बेखायनो होनदों बिथाङा माने जि स्कप मोनदोंमोन बेखौ नस्थ' खालामा नाथाय दहाय नोंथाङा सोंनाय बादि दफा मावफुंनायावथ' होबथायाखै रावबो बरंसो मददसो होदोंमोन आरो जेरै बेबायदि समाव बर' रायजो राजाया मदद होदों दिनैनि BPFनि दैदेनगिरि मावथिफ्राबो बिथांमोनाबो बांसिनानो बर' हिसाबै बिटिआर एकर्ड मावफुंनांगौनि साथाव बिथांमोनाबो मददसो होनांगौमोन राजनितिखौ मदद होनो हायाबो दस्रा बाथ्रा खिन्थु एकर्ड इमप्लिमेन्टेसन बेलायाव बिथांमोना मददसो होनांगौ दङ आं बेखौ सानो आरो नैबे समाव मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथां आफादगिरि दिपेन बर' बे दिपेन बर'आ 15 आगस्ट बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंथिदोंमोन जे बर'नि माहारियारि जाखिनि सार्थजों दाजाना होनाय राजखान्थि हान्जा BPF राजखान्थि हान्जा आरो UPPL राजखान्थि हान्जा आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थानाय बर'नि दैदेनगिरिफोर बै दैदेनगिरिफोरा हारिनि जौगाथायनि थाखाय बा हारिनि सार्थनि थाखाय बे समाव खौसेथि जानांगौ होननानै बिथाङा आवाज मोनसे होदोंमोन बाथ्रा बुंदोंमोन दा नैबे समाव नोंथाङा मा बुंगोन जिहेते प्रमिला रानी ब्रह्मखौ जों नुनो मोनदों बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव जोंसो हागोन हाग्रामा महिलारियासो खौसेथिखौ लाबोनो हागोन होननानै बिथाङा बाथ्रा बुंथिदों थारैनो बेनि आन्दोआव मा दं होननानै नोंथाङा सानो प्रमिला बायद'नि स्टेटमेन्टनिफ्राय स्पष्ट जाबाय कुनु गाना साहा दखानाव गय दखानाव बबेबा लामा दथखायाव रायलायोमोन जे हाग्रामा महिलारिया खौसे जानो लुबैया होननाय प्रमिला रानी बायद'नि जे बिबुंथिनिफ्राय स्पष्ट जाबाय जे हाग्रामा महिलारि आरो बिथांनि हाग्रामा महिलारि प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोना बर' हारियाव खौसेखौ लुबैमारा बे खोथाखौ प्रमिला बायद'आ गावनि खुगाजों निस्सिखार जाबाय आरो बेनिफ्राय दुखुनांथावसिमा दङ जोंनो खौसे नांगौ दिनै खौसेखौ बयबो रायजो राजा सानसुमैफ्रा लुबैदों नाथाय खौसे जायोब्ला गावनि राजनितिक सार्थआ गोमागोन नामा बे साननाय गिनायनि थाखायनो दिनै प्रमिला बायद'मोनहा हाग्रामा महिलारिखौ माने खौसे जाहोआखै नामा बे मोनसे साबाय आरो अनलि गावनि राजनितिक सार्थनि थाखाय हाग्रामा महिलारिया खौसे जायाखै नामा बे दिनै रोखा जाफैबाय 2019 मायथाइयाव सेकेन्ड 2019 मायथाइनि MP इलेक्शननि उनाव नब कुमार सरनिया सेकेन्ड टाइम MP देरहानाय लोगो लोगो प्रथम सावरायनाय जाबाय जे खौसे जानांगौनि थाखाय बे समाव आरो एकर्डआबो ओरैजाय मुभमेन्टआबो जागासिनो दङ नाथाय बै समाव गवायाव रायलायहैदों होननाय खोनादों दिल्लीयाव रायलायदों होननाय खोनादों बबेबा क्रेसार मिशनाव रायलायदों होननाय खोनादों नाथाय मोनसे मोजां पजिटिभ दिगजों बै खाराखसै कुनु गाना रायलायोमोन हाग्रामा महिलारिनि आखुनि थाखायनो बे आवगायाखसै होनना खोनायोमोन बिनि उनाव दाखालि दिनै 2024 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आथिखालनि आफादगिरि दिपेन बर' सारा खावलायबाय मोननैबो हान्जाखौ खावलायनाय लोगो लोगो स्टार्टआ जाबायबो सावरायनाया सावरायनाय जाबाय खेबनै खेबथामसो सावरायबाय होनना बुंबाय सावरायखांनायनि उनाव खिन्थु मानोबा आरो बेखौ सिगाङावबो नुदों प्रमद बर'जों हाग्रामा महिलारिजों दिल्लीयाव लोगो हमबाय माबा मोनसे मोजां थांखिनि थाखाय निश्चय लोगो हमदोंमोन नाथाय कख्लाबारिनि बाइ इलेक्शनाव फैनानै बे बुंफैबाय जे प्रमद बर'आ आंखौ जोङो गावखौ गावजों मदद होनांगौनो गावजों आंजों लोगो जानानै BJPखौ आउट खालामनो नागिरदों डेट मिन्स माखौ मानो बुंखो जे प्रमद बर'आ जाहाथे BJPजों गाज्रि मोनजायो आङो BJPनि खाथियाव थांफिनो आं सरकार सालायफिननो मोनो बे नोजोरजों बुंफैबाय हारिनि खौसे जानांगौनि सार्थखौ गावनि राजनितिक लाबा लानो थाखाय बिथाङा फानबाय बिनि उनाव दाखालि आरो रावलायबावबाय रायलायनायनि उनाव दा गावनि स्पिचजोंबो बुंबाय खौसेथिया माने बायदि रोखोम खोथा बुंफैलायबाय जे ओरै माने मिडियायाव बुंफैबाय गुबुननिफ्रायथ' जों खोनायाखैमोन मिडियायाव बुंनाय सावरायनाय जाबाय थादों मोजां फिथाइजों आवगायबाय थादोंसो होननाय खोनादों खिन्थु बिनि उल्टा नेगेटिभ कमेन्ट हाग्रामानिफ्राय ओंखारग्रोबाय
खाम्फा बरगयारिया जेला इउपिपिएलआव हाबो चन्दन ब्रह्मआ जेला इउपिपिएलआव हाबो बिथांमोननि स्टेटमेन्टनिफ्राय खोनाबाय जे बर'नाव राजनितिक खौसेथि फैनायनि थाखायनो जे जोङो इउपिपिएलआव फैनो गोनां बे समावनो बर'नि रायजो राजा सानसुमैया साननो हमहांखाबाय जे चन्दन ब्रह्म फाउन्डार बिपिएफनि फाउन्डार खाम्फा बरगयारि फाउन्डार मोनानो मानो दिनै फैखो बेयाव माने सावरायनायाव हाग्रामाया मोजां रल लायाखै बेखौ साननाय सन्देह जाखांखाबाय खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्मआ बेखौ प्रुफ होबाय बुंगोरबाय हाग्रामा महिलाया गाव निजे सिखार जाफैबावबाय दाना जे खाम्फाया एबसुनि आफादगिरि दिपेन बर'र गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारीखौ लाना फैदोंमोन खौसे जानाय सावरायनाय माने प्रपोजलखौ हरदों प्रपोजल सावरायनो लाना फैदों रायलायनो जागोन दे होनना बुंदों दाना गावसो खारगोरबाय होनना बुंबाय दा मानो खारनो गोनां जाखो खाम्फाया बियो मोजां अबस्थायाव दंबाय थायोमोनब्ला खाम्फायाथ' गाव दानाय आफादखौ गारना खारनाय नङामोन ना बियो बुजिनो मोनदों निस्सय जे हाग्रामाया बेयाव माने बेयाव खौसेथियाव गैया बेखायनो खारगोरबाय फार्स्टिं राजनितिक गोनां खौसेथिनि गोनांथिखौ खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्मआ निस्सय मोजां बुजिदों फैयै फैयै आरो फाइनाल प्रुफ होफैबावबाय प्रमिला रानी ब्रह्मआ खौसेथिखौ खालामोबा हाग्रामा महिलारि जोंसो हागोन देट मिन्स खाम्फा मा होनो सरि हाग्रामा आरो प्रमिलानि थाखायनो दिनै बर'आव खौसेथि गैया दिनै बे प्रुफ जाफैबाय आरो राजखान्थियारि बिथिङावनो नैबे समाव जिहेतु खौसेथिनि बाथ्राया आवाजआ दिनैसिमबो सोलिबाय दङ आरो बिथां खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्मजों लानानै रन्जित बसुमतारी आरो बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर' बिथांमोना खौसेथिनि बाथ्राखौनो बुंबाय थानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों आरो बिथाङा बुंदों जे बबेबा मोनसे राजनितिकआ जुदि खौसेथिखौ लुबैदोंब्ला बेवहायनो गासैबो दैदेनगिरिया फैनानै बे राजनिति दोलोआव ज' जाफैब्लानो खौसेया जागोन होननानै बाथ्राखौ बुंदों दा बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव बे समाव मिरुनि जे राजखान्थि थामहिनबा बे समाव सेन्ट्रेलनि जिखिनि राजखान्थियारि दोलोफोर दं बे राजखान्थियारि दोलोफोरा बिटिसिखौ बा बिटिसिनि नोजोरा बिथांमोननियाव दङ नामा जायनि थाखायनो बे समाव खौसेथिनि बाथ्राया ओंखारबाय थादों दा बेयाव बे मोननै बुस्थु थाबाय गिबिया जाहैबाय मोनसे दोलोआव थायोबा खौसे मानो माखासेखौ गारनानै खौसे बर'आ खिन्थु बेखौ मावखांबाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सोमावसारनाय बै सोमावसारनाय समाव बर'फ्रा सेलाय बेलायमोन सोरबा कंग्रेसआव दं सोरबा सिपिएमआव दङ सोरबा एजेपिआव दङ गावस्रा गावस्रि दा बै दैदेनगिरिफ्रा गावसिनि राजनितिक दोलोनि नोजोरजों गासिबो जेब्लायबो खामानिखौ मावबाय थायो पिटिसिआव दंमोन दा बिनि थाखाय आन्दलनखौ इउनाइटलि लांनो थाखाय बिराद जेंना जादोंमोन जायनिखायनो बै समाव स्ट्रंलि मोनसे आवाज होनाय जाबाय जे बर'फ्रा गासिबो राजनितिक दोलोखौ रिजाइन होजोबनांगौ बै समाव जोंनि बेंटलनि लुइस इस्लारिया केबिनेट मिनिस्टारमोन एडुकेसन मिनिस्टार बिथाङा कंग्रेसनि एडुकेसन मिनिस्टारनिफ्राय रिजाइन होनानै कंग्रेसखौ रिजाइन होनानै थानो गोनां एकमात्र बर'नि खौसेनि सात्रनि थाखाय दिनैनि थारिखआव जुदि क्लियार जाफैबायब्ला हाग्रामा आरो प्रमिलाजों खौसे बिसोरनि थाखायनो खौसेया जायाखै जुदि क्लियारा जाफैबायब्ला बेयाव बे दोलोखौ जे गारनोबो प्रयजन जागोन बे दोलोखौ गारनानै बिथांमोनखौ गारनानै बाखि बर' फिसाफ्रा ज' जाबानोथ' खौसे जाबाय आल्टिमेटलि जेबो अपसन गैयाबा खौसेनि सार्थआव बेखौनो खालामनो गोनां जागोन गुबुन मोनसेया जाहैबाय मा होनो बेयाव रिजनेल पार्टि जोंनि जे साब रिजनेल जोंनि राजनितिक जोंनि सिन्थाधाराजों खारग्रा दोलोफ्रानो माने बेयाव थानांगोन जों माहारियारि राजखान्थि दोलोफ्राव बेयाव हाबफैनाय लोगो लोगो जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोननि साफा साफा वार्कारसो जागोन जिहेतु डिसिसन मेकारा नोङो दिसपुराव थागोन दिल्लीयाव थागोन जोंनि बेनि बिबानगिरिफ्रा फिसा फिसा डिस्ट्रिक्टनि ब्लकनि मण्डलनि नोङो बबेबा माबानि मा जागोन हाथुरायाथ' बिथांमोन दिल्ली आरो दिसपुरावसो थाबाय थागोन बिथांमोना गाबोन जोंनि बर'नि इसुफोरखौ लांनो थाखाय बर' सेन्टिमेन्टजों बाथ्रा बुङोब्ला नोङो जोंनि राजनितिक दोलोनि इनडिसिप्लिन खामानि मावदोंना हाथुराजों खर'आव देबाय थागोन बोखारगोन जायखौ दिनै बिश्वजित दैमारिया फेस जानांबाय थायो आंनि मिथिनायाव रेवरेवा नार्जारिखौ बेनो जाबायना
एबसुनि मोनसे समनि माबा BPF निफ्राय बियो BJP आव थांबाय मोनसे स्टेटमेन्टनि थाखाय दा बेखौ मा होनो स्टेटमेन्टनि थाखाय बेखौ माने निफ्राय बोखारबाय वेरास बे दोलोनिनो गुबुन सासे गुबुन आ जुदि गावनि एलायन्स सरकारखौ सोंखारिबो बेखौ बोखारा दा ओंखायनो जोंनि मानसिफ्रा नों कंग्रेसावनो था नोङो माने BJP आवनो था बेयाव थाहैनायानो नोंनि माहारिया जोंनि आदर्श बड'फाया जे बाथ्राखौ लुबैदोंमोन जोंनि गोलाव सम थांनांगौनि संग्रामनि बाथ्रा बेखौ मालाबाबो लांनो हाया बिश्वजित दैमारि सारा हाजारखि बुंबाय थाथों बे मालाबाबो सम्भब नङा गर्जन मुसाहारि आदाया हाजारखि बुंबाय थाथों बियो गावसिनि गोहोखौ माने गावसिनि फोथारखौ फुवारनो थाखायसो बुंनाय खिन्थु जोंनि सानस्रिखौ लानानै थांनांगौ बे दोलोआव थानानै बे मालाबाबो सम्भब जानाय नङा जुदि जानायमोनब्ला बिश्वजित दैमारियानो गावनो मा होनो BKWC नि जे इसिबांनाखि दैदेनगिरिफोर दङ मिनिस्टार बसुमतारी आदामोनखौ लानानै BJP आव सोजोबदों मानो जेबो खालामहैनो हायाखै इलेक्सनखौ मानो फाथिनो हायाखै समस्तिखौ मानो दानो हायाखै गासिबोथ' BJP नि मानसिजोबसैमोन ना हाबजोबो गावनि डिस्ट्रिक्टआव बिश्वजित दैमारिया दाख्लै बर' साहित्य सभानि जुथुमा जादों बे RC नि बिबानगिरि गावनो असमनि स्पिकार दिनै बे आलासियाव बाव फैनो गोनां धर्मेन्द्र प्रधानखौ मानो लाबोनो हायाखै रनज पेगुखौ मानो लाबोनो हायाखै बे बर' थुनलाइ आफादनि मेलाव गुबुनसो फैदों चिफ मिनिस्टार फैयाखै दा बे मानो जादों दा बेयाव माने मा दा बेयाव बै बिथांमोना साफा जा बिश्वजित दैमारि सारा आसामनि स्पिकार जानो हागौ खिन्थु दोलो हिसाबै बिथाङा बिश्वजित दैमारि सासे कर्मीसो BJP नि खिन्थु डिसिजन मेकारा दिल्लीयावसो दङ बे बथिनो खारनांगोन ओंखायनो जोंनि गासिबो मानसिफ्रा मोननाय मोनिया स्किम मोननाय मोनि माबा मोनसे मोननाय मोनिया दिनै बेखौ साननांगौनि खुनु सम नङा दा बेखौ साननांगौनि सम नङा जोङो जोंनि सानस्रिजों सोलिनाय दोलोआव थानानैनो जों बर' फिसाफ्रा दिनै राजनिति खालामनो गोनां दङ आरो बेखौ थाबासो जोंनि बाव मा होनो बेयाव जोंनिबो जौगागोन जोंनि आसे फासे थानाय हारिफ्राबो बाव बे सुबिदाफोरखौ मोनगोन थांनाय समाव मा होनो बे जायगायासो नासयजानायमोन बेयावथ' बर'ल' डिप्राइभ जायाखैमोन ना बेयाव थानाय राजबंशिफोर मुसलमानफोर बेंगलिबो गासिबो डिप्राइभजोंमोन बर'फ्रा आन्दलन खालामनानै BTR मोनफैबाय बेजों डेभेलपमेन्टेल पेकेजफ्रा फैबाय बिनि लाबखौथ' गुबुन हारियाबो मोनदोंना दा ओंखायनो बे ओनसोलाव जौगानोब्ला साब रिजनेल पार्टिजों थांनांगोन गुबुन हारिफ्राबो बेजोंनो लाब जागोन आरो नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लाबावगोन जे BTR ओनसोलाव राजखान्थियारि फोथाराव लाइमोनफोरनि रला माबायदि जानाया गोनांथि दं जोबथा मिथिनो थाखाय आखायाव लागोन आङो राइट बा राइट रं बा रं थांनाय समाव जों बिराद दुखु खस्थ'जों बारबोबाय दिनै जुगा बिराद गोजौयै खारदों जाय दैदेनगिरिफ्रा जोंखौ बै मुलुगा जेजों खारदों बै मुलुगजों खारफानाय हानाय दैदेनदों बै दैदेनगिरिफोर जोंनि लाइमोनफ्रा खारफानो गोनां दङ दिनै आं प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ आं फुल्लि सापर्ट मदद दङ बेयो आं ओरैनो जोङो एबसुआव मोनसे समाव मावलायोमोनखाय आं मदद होआखै जुक्तिजों आं मदद होदों बिथाङा दिनै बाव गोजोन गायसननानै सुखु गोजोन लाबोनाय लोगो लोगो जोङो माने गोबां बाथ्राखौ साननो हाबाय जोंनि BTC आव गणतान्त्रिक होननाय बुस्थु गैयामोन डेम'क्रेसि गैयामोन जोंनि बे क'क्राझारावनो नोङो रिपर्टार बुथारनाय जायो आंनि मेगन नोजोरजों आंनि फोरोंगिरि मा होनो साइन्स टिचार आंनि साइन्स टिचारखौ आंनि मेगन खाथियावनो गावथारदों बै समाव साननि समावनो आङो होमबा खाथिनि गामियाव भलिबल गेलेनो थांबाय थादोंमोन दा बेयाव बे जाथायफ्रा बहुद दङ दा दिनै फैयै फैयै मोनसे फैबाय अस्ट्रनि आन्दलन अस्ट्रनि माने जोंनि सोलिनाया कालसार गान कालसारा जोंनियाव जोबफैबाय दा जोङो फेननि कालसार जागायनो सुरु मोन्दों दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि गासिबो बाथ्राफोरखौ माने मुलुग दरबारजों खारफानो मोनसे लिंक होदों दिनै मा होनो जोंनाव मोनसे साननाय दंमोन जे जों गोरिब जों ट्राइबेल मानसि जोंलाय अबाव हानो जोंनि UPSC बोरै क्रेक खालामनो आं गरिबनि फिसाया बोरै UPSC क्रेक खालामनो आं गरिबनि फिसाया बोरै मेडिकेल साइन्सआव फरायहैनो आङो गरिबनि फिसाया आङो JEE खौ बोरै पास जागोन इन्जिनियार फरायनो खिन्थु बिथाङा बड'लेण्ड सुपार 50 होनानै गरिब फिसाफोरखौ बे
माने रां गैयालासे कचिं फोरोंनानै नीट JEE UPSC APSC क्रेक खालामनो हानाय मोनसे आसा होबाय बे मोजां दिगजों जोंनि गामिफ्राव फोथारफ्रा सामथाय दुजोबबायमोन हाग्रा दुजोबबायमोन जोंनि ट्राइबेलफ्रा देहाफ्रा बिराद गोरा स्पर्ट्स बिथिङै जों बहुत आवगायनो हायो जायनि फलाव दिनै बर'नि माने आसामनि जे स्पर्ट्समेनफ्रा जे जाय मानसिफ्रा नाम लाबोदों बेयाव बुंनो थाङोब्ला बांसिनानो जोंनि बर'आनो फुटबलाव नोङो एथ'ग्राम आसाम स्टेटनिफ्राय हलिचरनानो दिनै टप हाइएस्ट लेभेलनि जायाखै होनबा हलिचरना सोर जोंनि ट्राइबेल मानसि नोङो अंकुसिता बर' जमुना बर'मोन बादिया मुं लाबोनो हादों दा मुं लाबोग्राफोरनि गेजेरावबो ट्राइबेल मानसिफ्रानो डेट मिन्स मा स्कप मोनोबा बिसोरखौ मोनसे मोजां राइट डाइरेक्सनाव लाङोबा जे मा होनो गोजौ फारसे थांनो हायो बे लामाखौ दिनै प्रमद बर' बिथाङा दैदेननो हादों गुबुन फारसेङै समाज दानायनि बाथ्रा जौ जुवा जों गाफ्लेजानायमोन जोंनि ओनसोला फुजा मेलाफ्राव फुजाखौथ' होनांगौ धोरोमखौ जों सिबिनांगौ दा बे मेला होनानै जोंनि सोलोंथाइ बिथिङा नस्थ' जादोंमोन दिनै बेखौ सोदांनानै दिनै मोजां थासारियाव फैबाय दा नोङो नलेज फेस्टिभेल खुंदों लिटारेरि फेस्टिभेल खुंनानै जोंनि क'क्राझार जोंनि बिटिआरखौ नोङो वर्ल्डजों कानेक्ट खालामदों दिनै थुनलाइनि गेजेरजों कानेक्ट खालामदों नलेज फेस्टिभेल इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल खुंनानै वर्ल्डनि इनफरमेसन नोंनि क'क्राझाराव लाना फैदों 24 तारिखआव इसर'आव थांगोन जोंनि फरायसाफोर जोंथ' सानफेराखैमोन जोंनि फरायसाफ्रा जे इसर'आव थांगोन बिनि सिमांखौ जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा दा बेनिखायनो आं बुंदों प्रमद बर' बिथाङा 10 बोसोर एबसुनि आफादगिरि जानानै बिथाङा संग्राम खालामदोंमोन आरो संग्राम खालामनाय समाव जि बुस्थुफोरखौ बिथाङा मोनदांबोदोंमोन बै बुस्थुफोरखौ बिदि दानो थाखाय बिथाङा दिनै दाफुंनायनि खामानि मावबाय थादों हिन्दीयाव बुंबा निर्माननि खामानि जों संग्रामल' खालामबाय थानो मा जानो बे संग्रामनि उनाव दाफुंनाय निर्माननि खामानि जायाबा जेबो जायाबाव दा बेनिखायनो माखासे ओनसोलफ्राव संग्राम जाबाय संग्रामनि गेजेरजों मोनसे सलुसना फैबाय बिनि उनाव खिन्थु डेभेलपा फैयाखै मानोना बै जायगायाव निर्माननि खामानि जायाखै खिन्थु जोंनाव दा संग्रामनि उनाव गिबि खेब प्रमद बर'नि दैदेननायाव निर्माननि खामानि जादों जोङो मा होनो गगोनाया जोंनि होननानै नोंथाङा सिनायोमोन नामा जोंथ' मिथिलामोन गंगोनाया जोंनि होननानै जों सानलामोन बेयो गुबुन हारिनिसो होननानै जों सानबायमोन आल्टिमेटलि दिनै GI टेग जानानै प्रुभ जाफैबाय गंगोनाया जोंनि जोङो आर'नाइखौ गुबुना खावनानै लांनो हासिगौ दख'ना गुबुना खावनानै लांनो हासिगौ जोङो राजा लामायाव बर'नानै बै समाव एबसुआव थानाय समाव जों सावनो गोनां जादों जोंनि आइडेन्टिटिखौ हमथाना लाखिनो थाखाय खिन्थु दिनै गासिबो GI टेग जानानै बे 1000 इयार्ससिम बेयो मा होनो रैखाथि जानानै थाबाय बेखौथ' बै सरकारनि समाव मावनो हायोमोन ना खिन्थु बिथांमोना संग्राम खालामफैखांनायनि उनाव बे दालां लामा खालामनायाल' निर्माननि खामानि नंदों स्किम राननाय 1000 थाखा नांगौ पेकेज 1000 कोटि थाखा नांगौ जोंनो लाबोबाय बेखौ रानबाय बेयावनो जोब्बाय खिन्थु बे स्किम मावनायल'जों जाया बेखौ मोनसे मोजां निर्माननि खामानियाव बाहायनांगोन दा दिनै प्रमद बर' बिथाङा मावबाय मोनफ्रोमबो सेक्सनाव दिनै बिथाङा मावबाय थादों धोरोम फोसाबनायाव दिनै धोरोम अनुष्ठानफोरनो बिथाङा आसनि बानाय होदों बिजों माने धोरोम अनुष्ठानफोरखौ मोजां खालामनानै धोरोम फारसे जोङो थांनाय मोनफ्रोमबो धोरोम आफादफोरनि मेल मिटिं हाबाफारियाव बिथाङा मदद हरबाय थानायखौ नुनो मोन्दों बे बाथौआनो जा ब्रह्मआनो जा जों ख्रिस्टियानानो जा नोङो गुबुन हारिनियानो जा बयनिबो धोरोम अनुष्ठान खामानि मावनायाव बिथाङा सरकारनिफ्राय मदद होबाय थादों डेट मिन्स मा पेट्रनाइज होबाय थादों धोरोम आफादफोरखौ आरो धोरोम आफादखौबो मानो मदद होदों मानोना समाज फोसाबनाय समाजखौ लाखिनाया बे धोरोम आफादफोरनि थाखाय जायो बेखायनो बिथाङा पेट्रनाइज होबाय थादों सिगांफ्रावथ' बेबादि जायाखैमोन मोनसे समाव जोङो गोबां नुबाय जे धोरोमनि सभा जायोबा बै जायगायाव जुवासो जायोमोन थांनाय समाव अबेबा बाथौनि कनफारेन्स जादों अबेबा माने जोङो माबानो जादों बै समाव जुवाबो जाफानाय गोबां नुबोदों जोङो दा बेफोरखौ दिनै बे माने गैया जानानै दिनै मोजां लामाजों फैदों ओंखायनो दिनैनि थारिखआव जोंनियाव निर्माननि खामानि जाबाय आरो बे प्रमद बर' दैदेननायनि जादों जे दिनसिम बिथाङा बे मोजां खामानिखौ मावबाय थादों बे दिनसिम बिथांखौ मदद होबाय थानांगौ नोङो ओरैनो मोजां मोननाय नङा बिथांनि खामानि मावनायखौ नोङो लजिकेलि साननानै जों मदद होनांगौ आरो निस्सय आंनि मोनदांनायाव बेनिखायनो जादों दिनै सानसुमैफ्रा मोनसे सानसुमै लेभेलाव मोनसे साननाय फैबाय दिनै जे दानि सरकारा जि खामानि मावबाय थादों बेयो बिराद मोजां जादों बेनिखायनो दिनैनि थारिखआव हाग्रामा महिलारिनि समाव जे जोङो गुबुन गुबुन सात्र संगठन दोल आफादफ्रा
हाग्रामा महिलारि मुर्दाबाद हाग्रामा महिलारि मुर्दाबाद मुर्ति सावोमोन हाग्रामा महिलारिनि दिनैनि थारिखआव प्रमद बर' मुर्दाबाद होननानै दल आफादफ्रा आन्दलन खालामनाय नुनो मोनाखै राजा लामा जथेनाय नुनो मोनाखै डेट मिन्स मा सरकारनि सायाव मा होनो फोथायनाय दङ दा नुबावबाय जों कमिउनिटि भिजन डकुमेन्ट बिथाङा फोसावदों बिनि गेजेर गासिबो हारिनि 26टा जोङो बिनि गेजेरजों प्रमद बर' सरकारा दिनैबाव मोनसे फोथायनाय लाबोदों जे बिटिसिआ अनलि बर'फोरनि नङा बे गुबुन हारिफोरखौबो जों समानाव लांफानाय दा जों बर' गाव हारसिंल' सानबाय थायोबा गुबुन हारियाथ' दुखु मोनजोबो ना जायनि फलाव थांनाय समाव अना बर' राजनितिक जाबाय आरो अना बर' राजनितिखौ ओरैबायदि नेशनेल पार्टिफ्रा मदद होबाय गुबुन पार्टिफ्रा 2014आव कंग्रेसबो बिजेपिबो एजिपिबो क'क्राझाराव गेलेयाखै गुबुनाव गेलेजोब्बाय क'क्राझाराव खिन्थु गेलेयाखै हिरा सरनिया हारसिङै वाक अभार होबाय बर'फ्रा नों इउपिपिएल बिपिएफ जाबाय गुबुन हारिफ्रा हिरा सरनियाखौ खनसेनो मदद होजोब्बाय बेयाव जुदि कंग्रेसआबो बिजेपिआबो गेलेना होयोमोनब्ला अना बर' भटखौ बिथांमोना बोगौमोन फिन 19आवबो आरो बेखौनो खालामबाय 19आव खालामबाय नोङो मा होनो गुबुन हारिफ्रा बर'फ्रा ओरै खावनै गावबाय गुबुन हारिफ्रा नोङो हिरा सरनाव ज' थांजोब्बाय दाखालि 2024आव कंग्रेसआ गेलेबाय गुबुन दोलोआ गेलेबाय गेलेनानैबो गुबुन हारिफोरनि भटआ बैसोरावबो थांबाय जायनि फलाव दाखालि इउपिपिएलनि जयन्त बसुमतारी आदाया देरहानो हाबाय दा बै स्ट्रेटेजिकेलि पलिटिक्सफोरखौ थांनाय समाव हाग्रामा महिलारिया निस्सय रोङाखैबो फेलें जादों जायनि फलाव अना बर'नि राजनितिक जन्म जाफैदों जों बेयाव दिनै जों रोखा जानाया मोजां नंगौ जोंनि बर' जाथिखौ अननाय माहारिबादा जोंनाव दङ खिन्थु हारसिङै बर' हिसाबै थांजोबनाय बिदि सानोब्ला गाबोन जों जोबस्रांगोन बाव आसे फासे थाफानाय जोंनि गुबुन हारिफोरखौ जों जयै लांफानो प्रयजन दं आरो नंगौ बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि बारगाव दैदेनगिरि आरो बिथाङा आथिखालाव गोबां समाजनि थाखाय बिथाङा खामानि मावबाय थादों बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राफोरखौनो रोखायै मिथिनो मोनबाय जे आथिखालनि जे राजखान्थियारि ट्रेकआ बबे लामाजों थांगासिनो दं सोर दैदेनगिरिया माबेजों लांनो नाजागासिनो दं आरो बे समाव बिथांमोननि जे इयुन बिथांमोननि जे बै दैदेनगिरिफोरनि बेगा माबायदिमोन सिगाङाव माबायदिमोन बेफोरनि सायाव बिथांनिफ्राय मिन्थिबाय आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बे प्रमद बर'नि बिथांनि जे भिजन बिथांनि जे बिटिआरखौ लानानै रायजो राजाफोरखौ लानानै बिथाङा माबे दिगजों खारनो नागिरदों थांदों बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय जोंनि गेजेराव मोनसे सोंलु जाखांदों जे बिटिआर सरकारा बे समाव साख्रि थिसननो हादों हायाखै बे मोनसे सोंथि जाखाङोमोन जाय बाथ्राखौ लानानै बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय आथिखालाव माबायदि दिगजों बे समाव बिटिआर सरकारा साख्रि थिसनथाइ होबाय थादों बेनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिबाय बे समाव बिथांनि जे मोनफ्रोमबो जे बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनाया साफ्रोमबो लाइमोनफोरनि गेजेरावनो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव साननो गोनां दं होननानै आङो मोनदांदों आरो जायखौ नोंथांमोनाबो बे समाव सासे लाइमोन हिसाबाव नोंथाङाबो फोरमायहरनो हागोन जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजोंबो नोंथाङा फोरमायहरनो हागोन दे नोंथांनि साननाय आरो नोंथांनि सानस्रिया माबायदि बे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दान्दिसे सम नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ जोंनो होबाय बेनि थाखाय साबायखर बावबाय खुलुमबाय साबायखर